आंनि समस्तिनिनो सिङाव थानाय नैबे 2 नं हलमागाव गामियाव देग्लाय 2021-22 जे बोसोर बिनि SOPDG-आव 35,16,418 रांनि मोनसे दालांनि सेंसन जादोंमोन। बेखौ थांनाय जानुवारि दाननि 30 अक्ट'आव अन्थाइ खाम्फा गायसननाय जादोंमोन आरो दिनै दानब्रैनि उनाव बेखौ दिनैहाय बेखेवनाय जाबाय रायजो राजाखौ लानानै। दा आंनि जिथु न' खाथिनि बियो बारा गोजान नङा, आंनि बे ओनसोलनि होनजायो। दा बेयाव जे सेंसन फैबाय बेखौ आंहा मोनसे नाजानाय दंमोन, मानोना बिथांमोनहा आङो राजखान्थियाव फैनायनि सिगाङावनो गोबां बोसोर बिथांमोनहा आंखौबो बुंबाय थादोंमोन जे बे लामाखौ बा दालांखौ बानायनानै होनांगौ। दा दिनै MLA जाखांनायनि उनाव गिबि खेब आंनि बे सेथि बोसोर फुरायनायाव बेखौनो आङो गिबियै फिथा होदों, दिनैहाय बेखेवनो मोन्दों। आरो बेखौ बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो दालांनि जे कुवालिटि बियो जिबायदि जानांगौ आङो नायदों। गामि सिंनि दालांनि कुवालिटि नङा बियो माने बबेबा स्टेटनि मोनसे बा डिस्ट्रिक्टनि डिस्ट्रिक्ट रडनि समान मोनसे कुवालिटिनि दालां जादों बियो। आरो आंनि नुनायाव बा बुंनाय बा बिथांमोननिफ्राय हाबखौ मिन्थिनायाव नुदों जे गामिनि रायजोफ्राबो जोबोद मोनसे खुसि जादों। मानोना बे दालांखौ जेला अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन आं गामिखौ बुंलांदोंमोन जे दालांनि कुवालिटिया माबायदि जाया बे नोंसिनि सायाव सोनारगोन। नोंथांमोनहा बेसेबां सांग्रां बिनि सायाव हयथ' मानोना बेबायदि खामानिया थांनाय गोलाव समाव जों नुबोदों गोबां रोखोमै जि कुवालिटिनि जानांगौ बे जाया। बेखायनो बिथांमोनहाबो सांग्रां जादोंमोन। आरो बेबायदिनो दिनैहाय बिजित गोरा नार्जारिनि लुफुंनाय बे दालाङा जोबोद मोजां मोनसे कुवालिटिनि जादों। दा जोंनि सरकारा बेखौनो बुंदोंमोन जे जोंनो जाख्ल'नाय गैयै सोबख'नाय गैयै मोनसे सरकार दागोन। दा बेयाव बिथाङा जिबायदि लुफुंबाय आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो फैबाय थानाय समाव गोबां मावनांगौ दङ। दिनै 10 किल'मिटार जों गोदान MLA-फोरनो हरदोंमोन, बे लामायाबो दा फ्राय माने 50% आवगायनानै दङ। बेबो खोब खम समनि गेजेराव निस्सय लुखांगोन। बेखायनो सेथि बोसोर फुरायनाय नैबे समाव आङो माखासे जेनेबा रिभार प्रटेक्सननि थाखाय माखासे स्किमफोर बेयाव लाबोनाय जादों। बेबायदिनो आरोबाव 3-4सो दालांफोर दंबावो। MLA फान्डजों बेबायदिनो गोबां रोखोमै खामानि मावनाय जादों। बोसोरसेयाव फिसा गिदिर गासैखौबो नायोब्ला गासै 60-70थासो स्किम नैबे बोसोरसेयाव मावफुंबाय होननानै आङो दिनैहाय गोरायै बुंनो हायो। बेखायनो आं आरोबाव फैबाय थानाय बोसोरब्रै जे सम दङ, बे बोसोरब्रै समाव जेसेबां हायो रायजो राजानि मोजांफोरनि थाखाय आसाम सरकारनिफ्रायनो जा BTR सरकारनिफ्रायनो जा रायजोनि मोजांनि थाखाय निस्सय हाबा मावलांनो हागोन। आरो रायजो राजाफ्रा निस्सय मदद होलांबाय थागोन, आं बेखौनो फोथायनाय दं। नुनो मोनदों जे बेवहाय एमाउन्टफ्रा बेसेबांबा खम, आरो नाथाय दलांनि जिखिनि मावनाय बेयो जोबोद मोनसे मोजां जादों। बेखौ सानोबा नोंथांनि फिलिंसआ दिनै माबायदि मोननो हादों थिकादारनि सायाव? दा बेखायनो आङो दहायनो बुंदों जे 35 लाख रांनि जे दालां आरो बेखौ जिबायदि कुवालिटियाव बानायदों बेखौ नायोबा दिनैहाय जोबोद मोनसे बाख्नायथाव बाथ्रा। जाय थिकादारा हयथ' बियो बिथांमोननि गोसो गोरबोनि सायाव हयथ' निस्सय सोनारगोन। गोबाङानो जे जों नुदों जे माने गावनि लाबा-लाबखौ नायनानै रायजोनि लाबा-लाबनि फारसे बारा सिन्था खालामा। खिन्थु दिनै खम बेसेनाव दिनैहाय नोङो सेंसन जादों। दा बे कुवालिटिया नायोब्ला माने जिबायदि नोङो डिस्ट्रिक्ट रडनि समान मोनसे कुवालिटिनि बानायदों। दा बेखायनो आङो जोबोद साबायखर होगोन। आरो बेबायदि सुबुंफोरखौ, बेबायदि थिकादारफोरखौ जोंनो समाजाव नांगौ, स्टेटआव नांगौ, BTR-आव नांगौ, हादोराव नांगौ। आरो बैबायदि मानसिफ्रा फैयोब्लासो जोंनि जेंनाफ्रा अरायनि थाखाय जोबस्रांलांगोन बा जेंनाया फोजोबस्रांनो हागोन। नाथाय कुवालिटिखौ जुदि मेनटेन खालामाबा आरोबाव बियो बोसोरसे बोसोरनैनि उनावनो बायदिसिना मोनसे मेरामति खालामफिननांनाय बा बायनानै थांनाय बे थासारिया जायो। ओंखायनो आङो जोबोद साबायखर होदों। बेबायदि हाजारजन मानसिया जोंनि समाजाव उजिथों आरो समाजाव मोनसे दायथ' लाफैथों, आं बेखौनो मिजिंथिबाय।